खुलुमबाय। दिनै 7 आगस्ट 2025 गिबियावनो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। राशिफोरखौ फरायनायनि सिगां आंनिफ्राय आनान गसाइनिसिम आरज खालामनाय जायोदि दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहामैनो गाहाम बारलांनो हायो। जेबो खैफोद आफोद जायालासे फैदो दानिया दिनैनि राशिफोरखौ खोनासंनो। दिनै गिबियावनो दङ मेष राशि। जेखि जाया खामानि मावनायनि सुजुग सुबिदा मोननो हागोन। गोसोखौ गोजोन मोनगोन। मोजां सान। बृष राशि। नखरनि रां खरसा खालामनांगौआ बांगोन। थाखानाय राङा जोबस्रांनो हागौ। मिथुन राशि। जेरैबो रंजा बाजा खालामनानै समखौ बारहोनो हागोन। बे राशिनि थाखाय मोजां सान। कर्कट राशि। बहाबाफोर दावबायहैनो मोननो हागौ। गोसोखौ गोजोन मोनगोन। मोजां सान। सिंह राशि। बिसि फिसायनि अनलायनाया बांगोन। नखराव गोजोननाया थाबाय थागोन। मोजां सान। कन्या राशि। जेखि जाया फारफ्रोमबो समाव रंजा बाजा खालामनो हागोन। गोजोननाय मोनगोन। तुला राशि। मानिबा थाखाय रां खरसा जानो हागौ। गोसोखौ सान्थि मोननाय नङा। वृश्चिक राशि। नखर संसाराव सुखु गोजोना थाबाय थागोन। फारफ्रोमबो मोजां। धनु राशि। माबाफोर शुभ खामानि मावनो गोनां दङब्ला मावनो हागोन। साननाया जाफुंगोन। मकर राशि। मोजां रोंगौथिनि थाखाय मान बावजानो मोननो हागोन। गोजोन मोनगोन। कुम्भ राशि। बेफार फालांगियाव मुलाम्फा आरजिनानै लानो हागोन। गोजोन मोनगोन। मोजां सान। मीन राशि। नखराव गोजोननाय गैयै सोमजिनो हागौ। जेखि जाया गोसोखौ हमथाना थानाया गाहाम। दिनैनि राशिफोरनो एसेनोसै। गोजोन्थों।